going, Ma? Hey! Mama? Kamu thằng nữa mà? Hả? Ây dừa, ổn mà? Mama. Ish. Iya mà. Papa nằm thế papa nào? Này nè đấy. Hết cặp nó đang ngồi gọt thọ. Hết cặp nó đang ngồi gọt thọ. जों दिनै रुम गोदान लाहैनोसै राजाजि नोगोरनिफ्राय माबायाव थांसिगोन आरोना अक्षय नगर नै जा शपिं खालामनो फैदों दिनै हासबेन्ड आं मामा उन्दुबाय ह नैबे आयो मामानो सेम्पु साबोन लानांगौ स्राबफोरबो लानांगोन ना मानो थांफानांगौ आयौ बेजों नङामोनदां कुकार लानि जोंहा
मामा नोंलाय मा लागोन बेसेबां होनदों बेयो मिथिया थांनोसै जोंहा आयु खानाय हमनानै ओइ नै मामा इथिं नाय मामा दे नायानो माखौ नाहरखोयो फै थांसै फैदो ऊपर जा रहा है Mama. Ih. Ih. Ini थांनाय जा आयु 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 जि गोबाव लाखाबायहाय जोंना शपिंआ लानोसै थाबायनानै थांनो हागोनदां मा मामाया मामाया रामा जोंहा दिनै बेरायनो फैदों मा बा लोंनायनि सक्करावनो गाबलायसै आदि ini mah amen deng amen deng ya Mama. Hahaha. Pai ma pai. Oh, này cái lấy vậy. Yürü. Bye. Mama. Này. Cái đây đây chứ mama. Ăn cái chinh thằng này cái chinh thằng bài. Cái chứ mama. जोंना गिर्जायानो खाथियावनो मा जाखो मा Kéo hả? Ê, ê, tiklu, tiklu, ê, kulu mulu. Oh, dasar manusia, ayo, ayo.